मिरु चिरां जिल्ला खयला मैला दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जाया सिसुबारि गामियाव दैबानाजों गोबां न' बां खहा खालामजाना राहा बादा थानांनायखौ सुलाद लाहैदों। खौरां बिजोंनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि खनीन्द्र बसुमतारिया गोथौयै दुखु फोरमायनायजों लोगोसे आसाम आरो बिटिसि सरकाराव थानाय बिबानगिरिफोरखौ खहा जानायखौ सुफुंफिननो थाखाय राहा लानो खावलायदों। लोगोसे बोसोरफ्रोमबो बेबायदि दैबाना जानायनि थाखाय सरकारखौ गोलाव समनि थाखाय राहा लानो खावलायदों। दिनै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयै निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानिनो बे खैला मैलानि साखाथियाव थानाय जेनाखि सिसुबारि रेभिनिउ गामिया गोबां अखा हानायनि जाउनाव लोगोसे साहा भुटान रायजो दङ बा भुटान हादर दङ। बै भुटान हादरनि गोजौ हाजोनिफ्राय गोबांथार दै बोहैबोनायनि जाउनाव दिनै बे गामिया थानो हानाय जेनाखि अबस्था बे माने गैलिया। दिनै 14 थारिख मोनानिफ्राय बे गामिया दिनै नैबे सिसुबारि होननाय जेनाखि फोथार बेवहाय आश्रय लानानै बा रिलिफ फाथिनानै दिनै थाफैनो गोनां जाबाय। गासै बेवहाय 102 बा 102 न'खरा बेवहाय थाफैनो गोनां जादों। गासै 498 सुबुंफोरा बेवहाय उन्दै गेदेर हौवा हिन्जाव बर' आरो सान्थालि बा आदिबासि जथायै बेवहाय रिलिफ फाथिनानै थानो गोनां जादों। जे बिथांमोननि रिलिफ जेनाखि थानांनाय जेनाखि थासारि बेखौ जोङो जोबोद माने दुखु मोनफादों बिथांमोनजों। बिथांमोननि दुखुआव जोङो बाहागो लाफानो बा बिथांमोननि दुखु बा बिथांमोननि जेनाखि खस्थ' बेखौ खौरां लानो होननानै जोङो दिनै बे जायगासिम सौफैदों। आरो बिथांमोननि जेनाखि गामि जेनाखि दैबानाजों बा गेदेरथार मोनसे खुरखानायनि गेजेरजों जि खहा जानाय बे खहाखौ जोङो नायदों। गासै बेवहाय 15था जेनाखि न'खर बिथांमोननिया गासै माने कमप्लिटलि मोनसे डेमेज बेवहाय थाफिननो हानाय बा न' लुफिननो हानाय बेबायदि थासारि गैया। आरो बेबायदिनो एसे बा एसे गोबांनि बेबायदि खहा जानाय गोबां बेबायदि न'खरफोर थाबाय, जायखौ दिनै बिथांमोननि थाहैफिननांगौनि थाखाय सरकारा मोनसे मोजां थांखि लानो गोनां बेखौ जोङो दिनै नुनो मोनबाय। आरो बिथांमोननि गामिनि जेनाखि थानाय जानाय फरायनाय बियो फैबाय थानाय समाव सरकारनि जेनाखि मोनसे इनिसिएटिभ बियो जुदि मोजाङै जायोब्ला बिथांमोनखौ जोङो मोनसे मोजां अबस्थासिम जोङो लांफिननो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ। नङाब्ला दिनै बै जायगायाव थाहैफिननानै बा बै जायगायाव थानानै गथ' गथाय फोरोंनाय खुब बिथांमोनहा खस्थ' मोनगोन जोङो बेखौ नुहुरदों। मानो होनबा बिथांमोननि बारि बागान, मानो होनबा बिथांमोननि धोन सम्पति, मानो होनबा बिथांमोननि मोजां RCC न'फोराबो दिनै कमप्लिटलि मोनसे डेमेज जाबाय। बेनि थाखाय सरकारनि फारसेनिफ्राय जे बिथांमोननो थोजासे माने जेनाखि अनसुंथाइ बा कम्पेनसेसन बेखौ माने लाखिनाय जायो। बेनि थाखाय आसाम सरकार, भारत सरकार लोगोसे जोंनिनो लकेल जेनाखि बिटिसि सरकार बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जेन फैबाय थानाय समाव जे जोंनि बे भुगिनांनाय रिलिफ इनमेट्स बा रिलिफ न'खरफोरनो जेनाखि बेबायदि मोनसे मोजां मोनसे रिहेबिलिटेसननि बा थाहैफिननायनि जेनाखि बेबस्था बेखौ लायो जोङो गुरै खावलायगोन बा जोङो दाबि खालामगोन सरकारनि खाथियाव। आरो दिनैनि नैबे रिलिफ केम्प बा नैबे जेनाखि थासारि दासिमाव जिहेतु आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका मानव गेदेर बिथां बा जे जोंनि गार्जेन मन्त्रि उर्खाव ब्रह्म मानगोनां बिथां, लकेलनिनो गभर्नमेन्टनि CM मानगोनां प्रमद बर' बिथां बा लकेलनिनो MLA जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांमोनहाबो जिहेतु दावबायफैखांबाय जिहेतु नुनायनि गेजेरजों बिथांमोना जिखिनि माने जेनाखि सरकारनिफ्राय मावनो गोनां जेन बिथांमोना थाबैनो मावो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजोनि जानानै नैबे जायगानि जानानै जोङो खावलायगोन। नङाब्ला फैबाय थानाय समाव खुब माने खस्थ' भुगिनांबावगोन जोंनि रायजो राजाफोरा। दा बेवहाय जेनाखि बोसोरफ्रामबो जाबाय थानाय जेनाखि दैबानाजों रिलिफ थानांनाय, दैबानाजों हा खुरखांजानाय चिराङाव बियो गोदान बाथ्राबो नङा, फ्राय बोसोरफ्रामबो जाबाय थादों। बेनि थाखाय सरकारनियाव मोनसे लं टार्म मोनसे पलिसि लानानै जेनाखि बेबायदि खुरखानाय बा गोबांथार माने सा ओनसोलनिफ्राय दै फैनायखौहाय माबा मोनसे पलिसिजों बेखौ सुफुंनो हायो बेनि थाखाय मोनसे माने राहा लानो गोनां बेखौ जोङो नुबाय थादों। आरो बेबायदिनो सर्ट टार्म पलिसि हिसाबै जे जोङो बबेबायदि मोनसे जेंनाखौ जों माबोरै सुफुंनो बेबायदिनो मोनसे राहा लानो गोनां दङ। आङो बेखिनि बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायगोन।
जे जोंनियाव नैबे सिसुबारियावल' जादों बेबो नङा चिरां जिल्लायाव बिजनियावबो माज्राबारि होननाय जायगायाव देग्लाय माने खोब माने दैबानाजों बेबायदि खस्थ' मोननांनाय बेबायदि थासारि जादों आरो चिरां जिल्लानिनो खुंग्रिं होननाय बेबायदि मोनसे जायगायावबो गोबां दैबानाजों रिलिफ थानांनाय बेबायदि जादों आरो बेल' नङा जे आसामनि दाब दाब जायगायाव जे जोंनि रायजो राजाफोरा बिभिन्न हारि हारिसाफोरा दैबानाजों भुगिनांबाय थादों जे ओंखायनो दैबानाखौ मोनसे स्टेटनिनो मोनसे इसु हिसाबै नेसनेलनि मोनसे इसु हिसाबै बेखौ लानानै जे सरकारा जेन फैबाय थानाय समाव खामानि मावलाङो जेन आरो बेफोरबायदिनिफ्राय जोंनिया सरकारनि प्रिभेन्टिभ मेजारनि गेजेरजों माने बेफोरनिफ्राय खहा जानायनिफ्राय जों जाहाथे उदां जानो हायो बेखिनि बाथ्राखौ आङो खावलायबाय।